खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि 7 नं फकिराग्रामाव अपेन बिटिसि बियाबाव इउपिपिएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि लानाय जादों। बे गेदेर जयनिं हाबाफारियावनो मैया गुबुन गुबुन आफाद गौथुमनि 3,000 सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। फकिराग्रामपुरनि बाजाराव खुंफुंनाय जायो इउपिपिएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारिखौ। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर'आ बाहागो लायो। नैथि रादाबाव दं बैसागुनि सिगांनो बिटिआरआव थानाय गावबुराफोरनि जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन होनना खोथा होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि गिबि खेबनि थाखाय सेथि 3 बोसोरसालिया जथुम्माखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा राइन' फोथाराव खुंफुंनो मैया चिरां जिल्ला गावबुरा आफादा। बे जथुम्मायावनो चिरां जिल्लानि सिंनि गासै गामिनि गावबुराजों लोगोसे गाहाय आलासि महरै बिटिआरनि सिएम प्रमद बर', इएम रन्जित बसुमतारी आरो एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीआबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे जथुम्मायावनो बाहागो लाना सिएम प्रमद बर'आ बाहागो लाना गावबुराफोरनि मोनफ्रोम जेंनाखौ बैसागुनि सिगांनो सुस्रांना होनो खोथा होदों। लोगोसे चिरां जिल्ला गावबुरा आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारी बिथांजों लोगोसे गासै गावबुराफोराबो जेंना सुस्रांजागोनखौ आसा खालामो। थामथि रादाबाव दं सासे लाटमन्डला हमजादों। खौरां मोननाय जादों दि मैया नंखाय हानि फोरमानलाइजों सोमोन्दो थानाय केलेंकारिनि सोमोन्दै नायबिजिरनायनि उनाव गुवाहाटी पुलिसआ सुनिबाराव गुवाहाटीनि दिसपुर रिभिनिउ सार्कोल मावख'निफ्राय सासे लाटमन्डलखौ खायो। 58 बोसोर बैसोनि बाफदन दास मुंनि दायनिगिरि गुबैयै नलबारि पुलिस थानानि सिङाव थानाय दिंदिंगि गामिनि थागिबि केलेंकारिजों सोमोन्दो थानायनि थाखाय गोबाव सम सोंथि सोंनायनि उनाव पुलिसजों खाजादोंमोन। ब्रैथि रादाबाव दं उत्तर प्रदेशनि उन्नाव जिल्लायाव गंसे सोरखारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बेरेखायै हिन्जावसा फरायसाफोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय एफआइआर रेजिस्टार खालामनाय जादों होनना पुलिसआ रबिबाराव फोरमायदों। पुलिसआ बुंदोंमोन दि अजद होजानाय जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला सासे हिन्जावसाया हायुङारि गथ'सा मोनथाय रैखाथि आय'गनिसिम सौहैदोंमन आरो भारतनि गाहाय मन्थ्रिनि वेबसाइटआवबो अजद लिरदोंमोन। गुवारै मिथिनाय सुबुंफोरनि बादिब्ला गथ'सा आय'गनि सोद्रोमा प्रीति बारदास दलालआ रबिबाराव हिन्जावसाफोरखौ लोगो हमदोंमोन आरो बिसोरजों गुवारै रायज्लायदोंमोन। बाङाइसिनाव सा 8 हिन्जावसाफोरा रोखा खालामदोंमोन दि गाहाय फोरोंगिरि राजेश कुमारआ बिसोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। सुबुंफोरा बुंदोंमोन दि फोरोंगिरिया गोरोन्थि हाबा मावनो थाखाय बिसोरखौ केन्डिफोरजों घुस होदोंमोन। दलालआ बे आयदानि सायाव खौरां बिजोंजों जेबो रायज्लायाखैमोन होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं गेदेर गारिनि जाब्रबथाय जादों। खौरां मोननाय जादों दि रबिबारखालि कलकातायाव फर्ट उइलियामनि साउथ गेटनि साखाथियाव गंसे गोख्रै खारनाय लाक्जारि कारआ गंसे साखा खबनै गारिजों सौग्रावदोंमोन आरो सासे 19 बोसोर बैसोनि लाइमोननि जिउ खहा जायो आरो 2 जोखोम जायो। गारि सालायग्रा 2 सुबुंखौ सानै खानाय जादों आरो बिसोरनि सिनायथिखौ इमरान आली मलिक 28 बोसोर बैसोनि आरो फैजान राही 28 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादोंमोन। दायनिगिरिफोरा फार स्ट्रीट ओनसोलनि थागिरि आरो खिदिरपुरनिफ्राय हेस्टिंग्स फारसे थांगासिनो दंमोन होनना बिथांमोनहा बुंबावो। खौरां मोननाय बादिब्ला फैजान अन्सारी 19 बोसोर बैसोनि, रिजवान अन्सारी 22 बोसोर बैसोनि आरो अनथाब वारिस 16 बोसोर बैसोनि मैदाननि मोनसे फोथाराव क्रिकेट गेलेनो थांगासिनो दंमोन जेब्ला फुंनि 6:10 रिंगासोआव जाब्रबथाया जादोंमोन। 3 सेंग्राफोरा
हेलमेट गानाखैमोन। जेब्ला बिसोरो थांगासिनो दंमोन, गंसे मार्सिडिसआ उनथिंजायनिफ्राय साखा खबनै गारिखौ सौग्रावदोंमोन। साखा खबनै गारियाव थानाय साथामा हायाव गोग्लैदोंमोन, जेराव फैजान अन्सारिया जायगायावनो जिउ गोमायो। रिजवान आरो अन्ताबखौ थाबैनो SSKM देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो उनाव बिथांमोनखौ देहा फाहामसालिनि ट्रामा केयार सेन्टाराव थिसननाय जायो होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।